खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। मैया सुनिबारखालि दिल्लीनिफ्राय मबाइल खावनानै बांलादेशआव फानहरग्रा साथाम दायनिगिरिफोरखौ पुलिसआ हमनो हादों। बिसोर हमजानाय सुबुंफोरनिफ्राय गासै गं 112 मबाइल फन हमनो मोन्दों। मख'जाथाव बाथ्रा दि दासिमाव बिसोरो 2200 था मबाइल फनफोर खावनानै फानखांबाय होनना पुलिसनि सोंथियाव फोरमायदों। नैथि रादाबाव दं। एबाराव एशियान गेम्सआ जागोन चाइनायाव। खौरां मोननाय बादिब्ला एबाराव 16थि एशियान गेम्सआ चाइनानि हांजौ स्टेडियामाव जागोन। बे एशियान गेम्सखौ मैया चाइनानि हादरगिरि एक्सी जिनपिं बिथाङा बेखेवनानै होबाय। बे एशियान गेम्सनि बादायलायनायाव 40 था हादरनिफ्राय 12,000 बादायगिरिफोरा गुबुन गुबुन 40 था खेलाफोराव बाहागो लागोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनां बाथ्रा दि चाइनानि बे हांजौ स्टेडियामाव गासै 80,000 खेला नायगिरिफोरा जाहैनो हानाय खाबु दं। थामथि रादाबाव दं। मैया सुनिबारखालि आगुनि मुंदांखा क्रिकेट खेला गेलेगिरि मुंदांखा मानव गेदेर सचिन तेन्दुलकार बिथाङा जोंनि भारतनि गाहाय मन्त्रि मानव गेदेर नरेन्द्र मदि बिथांनो गांसे जार्सि दान होदों। बे जार्सिखौ मैया सुनिबारखालि उत्तर प्रदेशनि वाराणसीआव इन्टारनेशनेल क्रिकेट स्टेडियामनि अन्थाइ खाम्फा गायसननायनि सानाव गाहाय मन्त्रि मानव गेदेर नरेन्द्र मदिनि आखायाव दान होदों। खौरां मोननाय बादिब्ला बे इन्टारनेशनेल क्रिकेट स्टेडियाम लुफुंनायाव उत्तर प्रदेश सरकारा 121 कौटि रां बाहायगोन। मख'नो गोनां बाथ्रा आरो बाख्नायथाव बाथ्रा दि BCCIआबो बे खामानियाव गोजोननाय मोननानै बे गोदानै लुफुंनो लानाय इन्टारनेशनेल क्रिकेट स्टेडियामाव 330 कौटि रां बाहायनो खोथा होदों होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं। मैया सुनिबारखालि गुवाहाटीनि खानाफारियाव गोबां अनजिमानि ड्राग्स हमनो मोन्दों। बे ड्राग्सफोरा हेर'इन ड्राग्सफोर आरो बे ड्राग्सफोरखौ 34 था बथलाव सोनानै लाबोदोंमोन आरो बे ड्राग्सफोरखौ गुवाहाटीनि खानाफारियाव STF हानजाफोरा हमनो हादों होनना मिथिनो मोन्दों। बे जाथायजों लोब्बा थानाय 6 सुबुंफोरखौ STF हानजाया हमनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं। आसामनि 1748 पुलिस पार्सनेलफोरा गावनि साख्रिखौ गारनानै गावबा गावनि न' फारसे फैफिननांसिगोन। खौरां मोननाय बादिब्ला जायफोर पुलिस पार्सनेलफोरा 3 दाननि उनाव गावनि बाराद्राय फुंग्लाबनाय मोदोमनि लिरथायखौ बायदि बायदि ब्याम खालामनायनि गेजेरजों खमायनानै BMI एबा बडि मास इन्डेक्सखौ 30 नि खम खालामनो हाया, बैसोर पुलिस पार्सनेलफोरखौ साख्रिनिफ्राय आजिरा लानो खावलायनाय जासिगोन होनना DGP ज्ञानेन्द्र प्रताप सिंहआ मैया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। मिथिनो मोननाय बादिब्ला गिबि मन्त्रि मानव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि बिथोन बायदियै गासिबो पुलिस पार्सनेलफोरनि देहाया जेब्लाबो फिट थानांगौ हिसाबै बाराद्राय फुंग्लाबनाय मोदोमनि पुलिस पार्सनेलफोरखौ BMI टेस्ट खालामनाय खामानिखौ थांनाय आगस्त दाननि 16 अक्ट'निफ्राय जागायदोंमोन। खौरां मोननाय बादिब्ला आसाम पुलिस पार्सनेलफोरनि गासै 70,161 सेथि खोन्दो BMI एबा बडि मास इन्डेक्सनि सेथि खोलोब आनजाद नायनाया जोब्बाय। बे आनजादाव गासै 1748 पुलिस पार्सनेलफोरखौ 30 BMI नि बारा मोननाय जादों। बे BMI नि टेस्टखौ गभर्नमेन्ट मेडिकेल कलेजफोराव खालामनाय जादोंमोन। जायफोरा नैथि खोलोब टेस्टआव 30 BMI नि बारा बिसोरखौ देरगावनि पुलिस ट्रेनिं कलेजाव फैनो थाखाय बिथोन होनाय जादों आरो बे 3 दाननि गेजेराव गावनि BMI नि लेभेलखौ 30 निफ्राय खमायनो हायाब्ला बिथांमोनखौ पुलिस साख्रिनिफ्राय आजिरा लानो खावलायनाय जागोन होनना DGP ज्ञानेन्द्र प्रताप सिंहआ फोरमायदों होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन।
भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।